Kakak pura kakak. Kakak. Pada sama sama sih. Đây. Buri ke mai lam no lang nai gir tero gakhr ra hai tinga hai tinga ting. Thau. Mai lam thằng này đưa ra buri à đâu. Thau đâu gakhr. Hai ting hai ting hai ting. Đây gakhr. Ting mai lam no thằng lai ni chơi no buri gari gakhr no mana gira mana kai pare. Oh. Berai suara beri benda. Tahu tahu. Mai lam nafi dah leger. Kepse dan lam kazub ni semai kesrona. Kepse ini se buza lam kanalan se leger. Manana gole lam lai sauna thang lai birat digdar mana. Binikayne se buza lam kanalan se. Ada saukan sebe. Nailang buat ada video kalau leger. Jadi sanksiona ran kagen maya sandunga bekesatar. जोंना दिनैनि भिडिअआ अनलि माइ लामनाय आरो सौनो थांनायल' जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ माइ लामग्रा पार्टनारा जोंना नै फोजोबखाबाय एबार माइखौ लामनानै दिनै माइ लामगासिनो सान्दुं गोसा दुंनायावनो लामखाना लानोसै मागोनि लामखाबाय जोंहा मागोआव खाना जानो थाखाय माइरंखौ रेडि खालामखानोसै लांखानांगोन जायो लांबाथाय जों दा दाबसे जायगानिफ्राय माइ लाना फैबावनोसै गुबुनाव मोननो दङ बेखौ लाबोखानोसै ओइनो बिथांमोना सुगासिनो माइखौ जों दा बेखौनो लानानै थांगोन लोगोफोर माइयानो बारि सिङावसो थायो जोंना बारि सिङावसो नादों बिसा बेनिखायनो जों दा बारि सिंनिफ्रायनो लांनोसै माइखौ औवा बारिसो नायदो लोगोफोर जायगायाबो डेन्जारसो औवा बारि सिङाव जों दा बै माइखौनो लानानै थांनोसै नायदो बिथिंजाय खुसेर बागान दङ नै बिथिं लामखाबायबो बिसा हाग्रा बारिसो लोगोफोर जों दा बेनिफ्राय लाना थांनोसै जिगाबाव उन्दुबाय माइ लांनो फैनानै भिडिअ खालामदों आयं जिगाबाव बिदि उन्दुना थानो होनबा कत गरम जागौमोन थान्दा बोथोराव नै मुरिलानि जानि फाननायफोरा दा बिजा मादिया फानबाय मननै बेसांके फानदो मिथियाला
मा नाम थांदोंबा दा माइआ माइ थिखांग्रा लोगोफोरा गोदो गोदोथार माइ थिखांग्रा लोगोफोरा औवा सिङावसो बाव नै माइ थिखांनाय जायगायाबो आयं आबाला नै जिरायगासिनो जिगाबाव गुदुं गुदुंनो जाबाय दे मरन सेरा फाग्लि बिमायंखौ थिखांना लाबाय आरो दा माइ थिखांखांलायबाय जों नै थांलायनोसै आइदै लोगोफोर जों दा नैबे माइखौ न'आव आनलड खालामहैनोसै माइखौ न'आव आनलड खालामहैखांनानै दहाय फुङाव लामनाय फोराननाय माइखौ जोङो डाइरेक्ट मिलाव लाना थांखानोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जों दा डाइरेक्ट दहाय फुंनि फोराननाय माइखौ मिलाव लाना थांखागोन सौनानै लाबोखागोन दा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर जों दा मिलाव फैफिनलायबाय जों दा मिल सहैसिगोन लोगोफोर दहाय फुङाव लामनाय माइखौ जों दा सौनो फैदों मिलाव नै जोंनि सक मोनफैबाय जों बे सकावनो माइखौ सौगोन नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि माइ सौग्रा मिला बेनो बेयाव मानसि बुरजा दङ बेनिखायनो जोङो गुबुन दाबसेयाव लाना थांसै लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर बेयाव मानसि बुरजानि थाखाय जोङो बोख्लायासै बै सक मोनसेयावबो दङ माइ सौग्रा बेनिखायनो जों बेयाव डाइरेक्ट लाना फैबाय बेयाव जुदि लाइन दङबा सौनोसै आरो लाइन गैयाबा जों फिन लाबोफिननानै बेयावनो सफैफिनगोन नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर जों दा गिदिं गिदिं बे मिलावनो फैफिनबाय नै जों माइखौ बोख्लायनानै बेयाव दोनजोब्बाय दा फैनोसै जोङो लासै लासै मिलानो नै मा जाखोथाय नांथानानै खुलिजोबलायबायसै मिलनि ड्राइभारा जों जोंनिखौ सौजेनबाय जोंबो नै जों खननै होगोन नैयाव लुना दोनथ'दों माइरं माहाखौ जोङो बेखौ होफिनगोन आरो खेबसेबाव जों बेखौ फोजोबना लाग्रोनोसै लोगोफोर मिल ड्राइभारा बारा मोजां संनो रोङाखै नायगाब फैबाय थादों मोजां मिलायनो रोङाखै जों बेखौ फोजोबना लानोसै लोगोफोर फोजोबनानै आरो खेबसे होफिनगोन माइरंखौ नैलै सान्द्रियानो बायलायबाय खुलिलायबाय ड्राइभारा जोंना एबारो जोंसो मिलनि ड्राइभार जाहैलायबाय एबारो मिल सालायग्रायानो रोङा जोंनो खुलिनानै जोंनो सौना लाना थांनोसै सान्द्रियानो गब्लंबाय एबारो मा जाबावगोन मिथिला दे आरो मिल ड्राइभारा हायैनि जोंनो खुलिबाय एबारो नायलांबाय थादो लोगोफोर मा जाबावगोन मिथिला माइरंसो गगोन ना माइरङा गेब्लेजोबनासो गगोन मिथिला आरो जों एसे मोजां मिलायना लाबाय जों दा सौनोसै जोंनो सौना लाना थांनोसै मिल ड्राइभाराबो गोदानसो जाहैबायना बेनिखायनो रोङाखै बिथाङा
नाङाखै जखम दंगायो नांथाव नायदो लोगोफोर बेबाराव जों माबायदि फिटिं खालामना लाखो फुरा माइरंआनो माइरंल' गुन्दैयानो गैया बेयाव एबार बरिया गबाय लोगोफोर मिलायना लानो रोङाखैमोन माने ड्राइभारा जों मिलायना होबाय बरिया जाबाय एबारो माइरंल' गबाय एबारो नायदो गुन्दैयानो फैला नै लोगोफोर बेयाव माइरं गुन्दै खालामगासिनो नायदो नैबे जों गगासिनो माइरं गुन्दैया फिथा बायदिसिना खालामनो माइरं गुन्दै खालामफायोना मानसिफोरा बेयाव खालामदों नायदो लोगोफोर एसे लासै गयो आरोना थेवबो बिराद मोजां जायो आंबो दसे नायबाय माबायदि जायो होननानै नोंथांमोननोबो खोन्थिबाय लारु लगी बहुत अच्छी ना मोटा दिबा बोरे माइ सौखांबाय लोगोफोर थांलायनोसै जाबजोब्बाय गारियाव जों दा माइखौ सौनानै फैफिनबाय न'आव जों गामि मोनबायानो लोगोफोर जोंनि दिनैनि माइ सौनाय फोराननाय भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना होदो चेनेलखौबो जोंनि भिडिअआ बेखिनियानोमोन दिनैनि माइ सौनाय फोराननाय भिडिअआ जों दा न' मोनबाय माइखौ बोख्लायना लानोसै Yun